खुलुमखा आं सरद्रियां दिनै अ भिडिअ खायजाकमानि बिसिंतै बेलायनो खा अ नांनानै काव खा सानानै काव अमुखाय हायसे जोंनि आर्टिस्ट एक्टर खरकसा ताखोग्रा बिनोद देबबर्मा दा बिनोद बतिनि जोंनो जतनो नायथावरिना बागै आमहाय गोबांमा ड्रामा फिल्म गेटाय रेडिअ रव ड्रामा रव खायो आमहायखे एंटरटेन खायदोमोन बिसिङाव बताव आतमसा कैंसर ब्लड कैंसर मानजागै नि सा खामिया अंगै मातंखा आबन बागै ट्रिटमेंट नांगौ हियाबा आबो आसुक वान हानान काव ग्रै ब्लड कैंसर हिमफन आबो फार्स्ट स्टेज खो आबोगै ट्रिटमेंट ओ थांखा के बो हामै फायमान थं नै जतनो कोयमुं याफारो जानि जानि पुइतो खायमानि मुताय एबा गड जासाफनो आबनो छुरी बिनि मुङै छुरी दि छुरी जादि तामन हले बो तैसा जोंनो आगिने हाय नायथौनुक थौ फुनु मान फायथं जिनि अमहाय तिब्रासानि आर्टिस्ट नि मुंनो कुचु खायमान थं आबन बागै जतनो छुरी दि नै कबक जाव आबन बिसिङो मान खायखे ट्रिटमेंट नांगै तंमानिबा किसामिसा रां राव फनो खरच अंगै मानो आबोगै मान खायखे रां फनो जुबा जाबाय हामबाय।